खुलुमबाय आंनि पिबि बुक चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरबाय। आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दिनैनि भिडिअआ जागोन बिदि न'आव थानाय आबबां जाबबां भिडिअ बिदिनोसै आरो माथो भिडिअ लाबोदोंबावनो ना, बेखौनो नायसाबलांदोलाय। दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायदो। फार्स्टआवनो आं दा दुगैखां लोबखां फुजा थुजा होखांजोबनानै न' बां फोसाबजोबखांनानै सिला थिला सिबखांजोबनानै एबार मैथा खानानै मैथाजों सयाबिनजों जानोसै। आलु भाजा दाउदै। नायलांबाय थादो भिडिअखौ। मैथा खानोसै, मैथा खानो नै मास जोब्बाय नालाय गुरलाबाबो जोबजोब्बाय। ओंखायनो फाजाजोंनो जानानै थानोसै। गाबोनसो बाजाराव थांसै। जेबो ओंख्रि गैया आरोना, गासिबो जोबस्रांजोब्बाय ओंख्रिफ्रानो। मैथा जालाबायनोसै मैथा दिनै। आंना मैथाया ओरैबायदि जावख्लुम जानानै दङ। आरो नै गोजां बोथोरनि माबानो मैगं गायनोबो नै आंना रेडि जाजोबखाबाय। गायनांसिगौल' बेखौ हाथरखौ सिफ्रु सिफ्रु गायनानै जानोसैलाय। मुला, लाइ, लाफा, अलकपि, फुलकपि एसे। फान्थावा मोनजाबावबायसो, थायबावबाय। फान्थाव गुफुर जानो ना गोसोम जानो दंजोबथारो, जानोबा लांफै। मैथा खागोनसो आं मैथा। आरो खुमब्रायाबो नै देनां निउ इयाराव हांसोजों होखावनोसै बेखौ। थायहांगासिनो दं नै फिसा फिसा। मैथा बांगाल। मुलाया रज'बाय जोंना नै मुला गायदोंमोन बेहाय। दासो नै फिसा फिसा रज'हांदों सिनाया। नै बेलाय नै ओंखारजोब्बाय। मैथा खानोसै आं। सायनोसै नै मैथाखौ। मैथा सयाबिन गोथाव लेथेब लाथाब बाथोन जानोसै दिनै गोरान गोराननो। सासेया दासो दौखांबाय। बोथोरा दिनै थान्दा मोजांथार। अखा एसे फुङाव थाइफ्रिहांदोंमोन। थावबो गरम जागोनदां, एसे दुंफिनदों सान्दुंआ। बिराद बाजाराव थांनोनो बायो आङो, बिराद बायो बाजाराव थांनानै माने बाजार खालामनानै जानो। सोरबा लाबोनानै होफैग्रा थाबा हामगौ सानलायलायो। उफाय गैया मा खालामनो। गाव निजे जानो लुबैनायखौ गावनो थांनानै दों लायनानै जाफैयाबानो रसा नांगोन आरोना। लायखानांगोन माथो खालामनो। देनां फैबा जिराय जानोसै। आं सायग्रोनानै लाग्रोजोबसै मैथाखौ। संखांजोब्बाय नै आंहा दाउदै, बानलु बाथोन, आलु भाजा, ओमफ्राय नैबेयो मैथा सयाबिन। मोनबाथाय जानोसै। ओंखाम मोनथ'वाखै नै ओंखाम जाननानै होबाय। ओंखाम मोनबाथाय जानोसै। नै गाबलायबाय सनाया नै बिमाखौ नांगौ। गरमथार। अखा दोमैहां जानाया दहाय सान्दुं दुंनानै गरमसो जाथारबाय। ओंखाम जानोसै नै ओंखाम। दाउदै, आलु भाजा, बानलु बाथोन, मैथा सयाबिन। गोथाव ओंखाम गुदुं बेजोंनो सिथुम जानोसै। नोंबो जायो? गुदुंथार दासो मोनदों। उखैबाय बिरादनो ओंखाम, ओंखायनो जानोसै। ओंख्रि गैया, गोरान दिनै। एवगोरनानै लानोसै आङो सनानो। बिराद मोजां ओंखाम जायो। दाङा ओरैनो ओंखाम गोजा सिग्लिनानै होयो। दालिजों जाहोदोंमोन आं मैया, बिराद मोजां जादों ना। जाबायना?
Baru banget. 화자는 방 신고 합시는 남편 걸. 마음에 드네 좀 다른 거. Toàn không có sạc anh sếp. Không có sạc mấy thanh anh sếp cho đi video này xem sếp. Này video thầm lên là gương mình cũng